अबेना गोथावसिन बुंदो दायो क'क्राझारनिखौ गोथाव नङा होनबाय थायो बे ULMBआ बिराद मोजां स्पेसियेल बानायबाय थायो नै जोंहा बेंगलनिया साबसिन होनबाय थायोना बेयो क'क्राझारनाबो मोजां रानै पपड़ी चाटा जानायलाय मुझे नहीं चाहिए उसको और कुछ एक चाहिए बोला क्या था दही पुचका हाँ नैबे जोंहा निउ LMB क'क्राझारनि आं देखायबाय नोंथांमोननो आपग्रेड जाबाय निउ LMBआ ओरैबो दाना बे सिटिं एरिया बारायजोब्बाय ओमफ्राय ओरैबो माने सिगांथ' नैबेखिनिल'मोन ना सिर्फ यही था अभी इसको नया से बना दिया बैठने के लिए बढ़िया से ओरैनिबो बानायग्रा निउ LMB नि तो मा जानो नागिरबावो बे सोंनि ब्लगिं बना रहा हाँ वही ठीक ठीक तो प्रितिया बुंबाय थायोना गावसिना बिराद गोथावनो बेंगलना जानायना माबायदि मोनदों सोंनि र' माबायदि मोजां मोजांमा आच्छा बेसेबां टेस्टि बहुत दासो ओंखाम जाखांदों थुमफैबावबाय नै लागाव जोंना बिब'आ सोर फन हरलायखोब्रा देरहासार इस्लारि नै जोंना बिब'आ ना आं नोंनि फंबायसोमोनलाय दे देखायला बे स्मार्ट जाबाय जोंहा माबा डमिन'स पिज्जानि सेराव दा सोरबा लुबैला आं दै सागारनायनि सोरबा लुबैयो दै सागार सेस आरो मोनसे जिनिस बिहरबावो मा बियो दही पुचका दही पुरी जानायाव माथो खुगाया बेनाबो गबथारो लाजिलायसिदों वाव अबेना गोथावसिन बुंदो दायो क'क्राझारनिखौ गोथाव नङा होनबाय थायो बे माने मोनजाफेराखै बेंगलना गोथाव होनो आरोना माबायदि क'क्राझारना मोजां गोथाव खिन्थु आं मोजां मोनबाय निउ LMBआ बिदि खालामबावबाय नालाय डमिन'स पिज्जानि सेरावहाय आपग्रेड फुरा क्लिननो रोंनांगौ बिदि जोंनि मानसिफ्राबो बिदि खालामोब्ला निस्सय जौगागोन डेन्जार मानसि उदैयानो जायगा गैलानो अननानैनो बुंनोबो हाला बेसारा ब्लक खालामलाबायनो लाजियोबो मालाय ओमफ्राय आंजोंथ' उफाय गैया आंहाथ' गन्थङा खान्दाखा नालाय लाजिनो रोङा जाबावगोन बेखौबो जाला आच्छा दायो माने आङो ओंखाम जानोसै माबायदि ओंखाम जानायखौ नायदो नोंथांमोना नायनो हागोन माने आंना बेदरजों जानोसै आरो नाजों जानोसै दिनै जोंहा ना आरो माने मा ओंख्रि दङ माने ओंख्रिखौ आं मिथिला जाबासो मिथिगोन माने ना आरो जेनेबा ना सेरनाय नुनायमोन आरो आं नाखौ सेरनाय नुनायमोन ओमफ्राय ओंख्रिखौथ' मिथिला आंथ' मिथिला दे दायो नोंथांमोना नायनो हागोन बियो ना बे आरो ना नाजों जादों आरो